गुड मर्निं लोगोफोर एक्चुअली दिनैनि ब्लगाना एसे चला बेलेग सिस्टेम जागोन बेलेग माने साफागुरि बाजार एसे बाजाराव थांनि बाजार माने बिराद गोबावखासैबो अम्मा हन्नै नायहरगासिनो दङ आबा भिडिअ खालामनायखौ मिनिगासिनो दं बाजाराव एसे दिनै साफागुरि बाजारखौ आबदा मारिहैनि आङो साथाबो अखा हादों नालाय जोंनि जायगायाथ' बिराद मोजां गोजा ब्लेक टपिं गोजा लामाया नङा होमबा गोजोन सरखार दङ नालाय गासैबो गोजोन एसे मा लायो लानायाथ' बेलेग बेलेग सिस्टेमसो लागोन अमाबो लानो नागिरदों बुरलुंबुथुरनि दैया हनै दासो जाफबदों एसे आयौ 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 नै बिसोरनो बाहागिमोन नालाय मा खबर मामि गिर्जा थांनो नागिरदों बिसोरो आं दिनैहाय मा जाखोथाय दिनै हाबहैखाथारनांगौमोन अखायाबो ज्रेब ज्रेब हाबायना ओंखायनो हाबहैथ'ला आङो दे थांग्रोदो आंनिबो बिनानै होखा दे होलांबाय मार्सिडिज भेनजों होलांबाय मालाय बिस्रा मार्सिडिज भेन साफागुरि बाजार दिनै मा दं हा मैगं लांनांगौ र' आं बैयाव हाबग्रोनि बैजों रबिबारना दिनै अमा बेदरा जोबजोबथारबाय ओरै गोगोमखा सजना बिलाइ ना गोरान थास' बिबार गासैखौबो मोनलाजोबो दे बे साफागुरियाव ओमफ्राय ओरैहाय सोरनोबा खारै नांगौला सजना बिलाइ होख्लायनोसै मा दङ ओरैहाय आनारस 6 थाखा सान्दुं दुंब्लासो एसे गोथाव जागोन समफ्रामालाय आयु अखा हानानै सिनानै बुगानायफोरबायदिल' नुबाय बे खुमब्रायालाय 6 थाखा फानदों नैबे ड्रागन नालाय आंनो जोगोनार बिजौखौ हरदो दे औ बिदा लिंथारबायब्रा बिनानावनिखौ लाङाबा बोरै जालायखो होमबा माबा रागा जोंगोन ना बे दा नै हरदो दे मोनसे सोना हरदो न' 60 थाखासो जोगोनार बिजौ मोनसे लाबायनो फैसा आखिजोंसो होनाय जाबाय होननानै बुङोब्ला ओरैबायदि डेन्जारखा जैसेया उदै बिबु सालांजोबगोन खैला मैलासिम थांनांगौला दासो गोदान बानायजेनदों नालाय होदों इन्जय आच्छा नोंसोर मा खालामदों बावहाय ओइ मा खालामदों नोंसोर बावहाय साथामबो टाइम पास अट' नेदों ना मादोंब्रा अबावहाय थांनाय खैला मैला आमथेखा बा बेगे बुंबाय दुखु दाहा गैयिफोरबायदिल' जिरायना थाखाबायलै टेनसन फ्रि साफागुरि बाजाराव मैगं लांफैदोंमोन फालि थफ्ला दङ सना आरो रुपा गोसो जायोबा थाफैनो हाबाय माबा माबि लाबाय बायनानैबो बाजारा मानो एफाराब लेथ्रा जाखो कयथा थाखा हा रबिबार ओमफ्राय मैगङाथ' लाबोबायलै लाबोनाया ओमफ्राय बिलाइ गोजासो फाथो बिलाइ ओमफ्राय थास' बिलाइ ओमफ्राय मा होननानै बुङो जाय बुस्थुखौ आबाद मावा बै बुस्थुखौसो आबाद मावै जिनिसफोरखौसो लाबोला जोबथारदों आं रुख्रुबना जानांगौ दिनै जेरावबो ओंखारनाय जानाय नङा अनलि ब्लग लाबोयाबो गोबावखासोमोन नालाय साफागुरिखौबो मोरला मोनसे खेबनाय जाबाय लास्टावहाय मोजां रोखोमै खेबनाय जायासै आरोखि साफागुरिखौबो मा लाबोगोन नोंलाय बा दुगानो लाजाया माथो नोंबो बेवाय हाब दिखोलायनो हागोन माथो बेवाय
मा लाबोखो हस्टेलनि ना मा आच्छा आच्छा UN एकाडेमि स्कुल बावहाय हस्टेल दं बावहाय बेवहायसो होनलायलांबायलै बिनानावखौनो बेवहायसो होनलायलांबायलै सयथिबो हाबनांगौ सयथि बिदि होननाया अयनाय जाथारगोन हा नोंलाय माथो सिगां दुगा थाबायलायलाङो माथो नोंबो माथो खनाजोंसो रागा जोंनायफोर बायदि मैगं खनाजोंल' नायबावो दारमा सिखोनाया नुवाखै नै आरो एक्टरा मा लाखो आलु दखान दं नालाय बेहा ओमफ्राय दखानाव आलु माबा माबि जोंनाथ' नै साथाजों बानासो लाबोखाबाय आंना जेबो खोथा गैया गोदोहाय बिफा बोराइजों बेसेबांबा 5 किल'मिटार थाबाय लेट थाबायना थांनांगौमोन बिफा बोराइजों बाजाराव थांफायोला मालाबाबो साइकेलाव दिखोखायामोन ओरैबायदि असाइसखामोन बिफाफ्राबो बेयाव मोनसे लड्स दं बेवहाय मानसि जागोन ना जायाथाय बुजिनानै मोनामोन बे मोनसे लड्सआवहाय ओरैबायदिखा मानसिफ्रा बेवहाय बारा जानो नागिरा बे लड्सआवहाय जाजायाखैथ' सैमाफोरा बिराद फुटानि जादों एसे जोंनि जायगानि सैमाफोरा ओरैबायदि गुफुं गोजा बे मानै सैमा अयथासार मेजेम जागोन जानो गोथाव जागोन सयथि बेखौ जानांगोन मालाबा नों जागोन जाया हा अयथासार मेजेम जागोन सयथिबो होननै इसोरखौ मालाबा होहाबथारनांगोन र' सैमा बेदर मोनजायैया बिराद गोबावखासैबो ओमफ्राय मालाबा बेखौ गोसो गोथारै होनांगोन सैमायाखौ बे मानैखौ होख्लायनांगोन मेजेम भरा जाथारगोन सालाफ्रा ओमफ्राय बे मानैया अयथासार मेजेम जागोन नुबाय दा माबायदि गुफुंनो मेजेम जागोन बे साला सुवाना मासे दंबावो होननो गुफुरथार बेखौबो हख्लायनांगौ बे खन्द'आव सैमाखौ बिहावसोआ जि एक्टर जाना फैदोंलै जोंना बिहावसोआ आयु आबायथि थाङा अबाव थांनो माबायाव थांदों बङाइगाव सिलिगुरिनिफ्राय माला फैखो सिलिगुरिनिफ्राय 15 आगष्ट आयु फैनानै सिरिखा पेसेन्ट लाङाखै नामा पेसेन्टआ दङ बहुद दङ पेसेन्टआ दाहाय थांगोन आं अबावहाय सिलिगुरियाव आच्छा नोङो पेसेन्ट लाङो अबे हस्पिटालाव सोयोरा आङो अनेक हस्पिटालाव प्रेसार स्ट्रक होमबा नर्थ बेंगल निउर' मलाय चक्रबर्ती मेडि निउर' ओमफ्राय मुखार्जी बेनिफ्राय साइ नार्सिं हम ओमफ्राय सें सोरबा जुदि बेमार जादों स्ट्रक जाना थैहांहां नैबेखौ हम कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै होगोन आं बेजों कन्टेक्ट खालाम ओमफ्राय बिनि फन नाम्बारखौबो आं दा होनानै होगोन स्क्रिनाव ओमफ्राय मा होनना बुङो बेमार जानाय ना जेसेबां बेराम जानाय चिरांनिखौ गोबां मानसिखौनो लाङो चिरांनिल' नङा बाक्सानि उदालगुरिनि बिराद मानसि लाङो बियो फोसाबबायबो थिग खयजना हामखो दा मथा मथि 100आव 90%आनो हामजोबखादों आरोखि गासिबो सुगार गेस्ट्र' लिभार सुगारालाय माथो बयनावबो थाखाजोबो गेस्ट्र' लिभार किडनि अबसे बे सुगार जानायफोरनो सैमा बेदर जाहोजोबनांगौ अब्लासो थिगखा सैमा बेदर जानांगौ दे होमबालाय बाय बियो ना एक्सुवेलि गामिनिनो जोंनि गामिनि बियो माहाय मा लाङो मिथिबाय सिलिगुरियावहाय डक्टरनाव लाङो एसे मोजां जाय डक्टरनाव लांदों ओमफ्राय बेफोर डक्टरफोरनाव लांनायफ्रा हामफ्रामजोबदों आरोखि हामनानै दा फ्रायानो मोजां जादों कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव काटा ना ओमफ्राय नोंसोरबो काटा खालामनानै एसे फन मारि हर जुदि इमारजेन्सि दरखारथारब्ला मोनगोन बेखौ मा होनना बुङो सिलिगुरि लाना थाङो दे कचबिहार मा जायखिजाया वेस्ट बेंगलाव लाङो होमबा थ' बिदिब्ला थांलांबाय थानोसै आरोबाव नैबे लामा गाज्रि आयु दाउला भेराफ्रा नैथो खासिजोबसो खासि नङालै बै मासे खासि नङा बियो गागुथार नैबे मासे खासि आयु दाउला भेरा खासिफोर दं बावहाय
थ' बिदिब्ला लोगोफोर आंथ' आरो माथो खालामबावनो दान्दिसे थाबावदे न' सहै जाजासिम फैयै लामा गाज्रि ना फैयै मा जाखो लामायाव सौथाब्लाबो सौसिबोबाय नै दिनैहाय जोंनिया नै ओरै फिसा हाजो दं ओमफ्राय नै बेयो नैबे बिथांनिनो न' थिंनि न' गंसेल' उफाय गैला माथो खालामनाय আহিপাইছে ঘৰতে बा दिनै गोगोम आलासिफोर दं नै बा हा बेखौथ' मा खेबबाय था मैगं खनाजोंसो नायबाय थायो न' हानहरदो हानहरजोबलाबाय मा लाना फैनाय मैगङा दिनैहाय खोन्थादो एसे नायनोसै मा लाबोदों 500 थाखानिलै बावहाय मैगङा फाथो मैफ्राय ओमफ्राय बे साफुन ओमफ्राय आरो जोगोनार बिजौ बेदर लाबोखै बेदर लाबोदों 100 थाखानि माखौ संदो संला बायदो बे फाथोआ दङ नै बेयावनो खालबायनानै मोनजायो मानोलाय लाबोखै संनो रोंगोना रोङा बेबा दिनै बिबानो सासेखौ लिंहरदोंमोन आं दिनैहाय एनिथिं मुनिस वर्ल्ड बेखौ लिंहरदोंमोन ओमफ्राय फैगोना फैयाथाय लिंहरदोंमोनलै आं बेवहाय फैगोना फैया दिनैहाय दिनै लास्ट जोबथारनाय नैबे मोनसे ब्लग न'आव सफैदों आथिं आखाइ स्रायनो कुलटुं नै आथिं सुनोसै ओमफ्राय दिनैथ' सानदे थांनांगौमोन माहायबा थेवबो दिनै रबिबारखाय न'आवनो एसे सिरिबान थाखानायसै दा लावदुम अमा फायलाफोरबायदि जिरायना थाखानायसैलै दिनैहाय जेरावबो थांखाले गथ'फोर मा जादों माथो खालामदों ओइ मा खालामदों थ' लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोलावबो खालामनो सानाखै ओमफ्राय अफि ब्लग टुखौ बावहायनो बाय